Rindra Narsari Zindrabad, Kampa Borgeri Zindrabad. UPPL long live! दिनै जोङो UPPL राजनिति हान्जानिफ्राय क'क्राझाराव फैगौ बिटिसि बिसायख'थियाव खामानि मावनो जे मोनसे स्टेरिं कमिटिनि अफिस मावख' जों दिनै बेखेवनाय जाबाय धुमधामै आरो खोब मोजां बयबो बाहागो लादों आरो दिनैनिफ्राय जोङो अफिसियेलि बे जे मोनसे बिसायख'थि फोसावदिंनायनि जे हाबाफारि बेखौ जोङो लाबाय आरो फैबाय थानाय समावहाय जिखिनि केन्डिडेट फोसावनानै नमिनेशन साबमिट होनाय आरो प्रसार अभियान खालामनाय गासिबो खामानिखौ नैबे मावख'निफ्राय खालामनाय जागोन दा गतिके सेन्ट्रेलि जों बेवहाय खालामनाय जाबाय बाखि जों समस्ति वाइसै आरोबाव जोङो बे इलेक्सन स्टेरिं कमिटिखौ जों बानायनाय जागोन आरो बेबायदिनो समस्ति वाइसै 40टा समस्तियाव जों खामानिखौ मावगोन जोङो सेकेन्ड पार्टनि जे केन्डिडेट फोसावनायनि बाथ्रा दङ बेखौ जायखिजाया समावनो जों होनो थांगासिनो दङ आरो बेखौ जोङो समाव रायजो राजाफोरनो मिथियो बेथ' मोजां मोनसे थासारियानो बुंनो थाङोबा खारन जोङो UPPL हान्जाया खोब शक्तिशालि जाबाय दा बयबो रायजोफ्रा बेखौ मदद होबाय थादों गतिके जि दला शक्तिशालि बेवहाय टिकेट बिनायनि अनजिमायाबो बारा जायो प्रत्येक गोबां समस्तियावनो गोबां जोंनि UPPL खौ मोजां मोनग्रा नेता कर्मिफ्रा दिनैहाय केन्डिडेट जानो थाखाय दाबि थिखांदों बे जोंनि थाखाय खोब मोजां नाथाय दला सिस्टेमेटिक भाबै जोङो बिजाथिफोरखौ जोङो सायख'दों आरो जों फोसावदों आरो जों फोसावलांबाय थागोन आरो दला सिस्टेमेटिक भाबैनो डिसिप्लिन भाबैनो बेखौ मानिनानै जोंनि फैबाय थानाय बिसायख'थियाव जों देरहासारनायनि थाखाय बयबो खामानिखौ मावगोन आरो बेवहाय जेबो गोनो गोथो गैया हाग्रामा महिलारि बुंगासिनो दं जे सेकेन्ड फेजखौ नेनानै दं जे खाम्फा बरगयारि आरो रिंगानि आरो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथांनि बाथ्राखौ बुंदों जे बिथांमोना जेराव गेलेयो बेयावनो गेजेरजों हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्रायाथ' माने उल्टा पाल्टा बियो आं खोनादोंमोन दाख्लै बबेबा मोनसे मिडियायाव आं नुदों जे 14 चिराङाव थांनानै बे 14 चिराङाव गाव गेलेनो होननानै दा बिथांनि बाथ्राया फुङाव सानसे बेलासियाव माने आलादा जायो फुङाव आलादा जायो दा गतिके बिथांनि बाथ्राखौ लानानै माबा मोनसे बुंनांगौ दं होननानै आं सानाखै बिथाङा बबाव गेलेथों जोंनि UPPL हान्जाया जों 40टा समस्तियाव गेलेगोन खाम्फा बरगयारिया टिकेट मोनगोन बेबो खाथां इतिमध्य जों चन्द्र ब्रह्मनो बिथांनो जों होबाय टिकेट गतिके जोंनि सिन्थाया जाबाय मा गोजोन खौसेथिखौ जों बयबो हास्थायो बर' रायजो राजा बयबो बिटिसिनि आइ आफा रायजोफ्रा बयबो हास्थायो बेनिखायनो गोजोन खौसेथिनि थाखाय सावरायनायबो जादोंमोन दा बेनि गेजेराव खाम्फा बरगयारि बिथांबो दंमोन चन्द्र ब्रह्म बिथांमोनबो दंमोन आरो बिथांमोना गासिबो हाग्रामाजोंनो दंजोबोमोन हाग्रामा महिलारिजोंनो नाथाय हाग्रामा महिलारिनि जे मोनसे नीति बेखौ रावबो मोजां मोनैनि थाखाय दिनै बिपिएफनिफ्राय गोबां नेता कर्मिफ्रा जोंनि UPPL हान्जायाव फैदों खौसेथिया बिदिनो फैबाय दा गतिके UPPL गासै खौसे लुबैग्रा मानसिफ्रा ज' जाबाय जों देरहासार जागोन फैबाय थानाय समाव मोजां सरकार दागोन खाम्फा बरगयारिनो मोननै समस्ति होनाय जादों बेखौ जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन जोंनि बे बबाव सोरखौ होगोन होआ जों जेब्ला फोसावो नोंथांमोना मिथिगोन